हामबाय फैलायाव नायथंनाय जत ताकक तै बुहुकसनो जों तिनि अरो खमलंगो आचिनि एडिसि एडमिनिस्ट्रेशन तै पार्टी नि आदं संबाय गदालायै तिनि इंटरनेशनल डे ऑफ वर्ल्ड इंडिजिनस डे पालाइलायखा नाहार मुंगमनो सिनि सेल्फ डिटरमिनेशन जों मानानि नांगौ हानि बसारक जतनो जानजा अधिकार न कक सानानि बागै सेब मानानि नांगौ तै जानजा हानि जे नायकल तंनाय रक बरक गाहायनि हानि बसारकनो तैगो कराखे बरनि कल्चर ट्रेडिशन तै राइट्स न रनानि जों अमनो जों मेसेज होय तिनि अरो रैली खालिखा आ रैली मुय और कायसे सेमिनार होनाय तानि के चिनि यंग जेनारेशन नो जों सिरनानि नांगौ 94 नि सिनि ताबक सुजरा जे इंटरनेशनल डे पालाइजाक फाइनानि गोबां मानसिनि लोकरक साइने को चिनि अधिकार जों तमा मानानि नाबो साइने को हानि बाङै जों यंग जेनारेशन नो सिरनानि बाङै चिनि एडिसि हाफानि बखाखै दिनै कायसे सेमिनार काहाम के खाजने लीगल एडवाइजर रक तै गोरों गोरों तंनाय रक तिनि कक साइखनाय बनि बाङैनो जों माइ प्रग्राम हामबाय चालू खालायै इन एडिशन 2006 फरेस्ट राइट एक्ट जे खायमानि मो फरेस्ट राइट एक्ट नबो बाबो प्रेजेंट यूनियन गवर्नमेंट अपनो अमेंडमेंट खायै हानि बसानि शेड्यूल्ड ट्राइब्स फॉरेस्ट dwellers और एनी अदर ट्रेडिशनल फॉरेस्ट dwellers जते दंनि फरेस्ट राइट दंनि मो राइट नि बरगनो बाबो बंचना खायना नायतम यूसीसी बाबो अरबो हायनो सिविल कोड अबनबो हायनो ताबो बर बिल तो बाबुई जिनि निजस्व संस्कृति निजस्व भाषा निजस्व कल निजस्व कानुन चुमुनो अपन बंश खाना बुगी खायतम संखनावो अबनति तिनि इंडिया नि गोबांमा हायुंनि बसानि सावलो प्रोटेस्ट डे हनै खायतम जोंबाय इन टाइम कम्युनिकेशन खायजियानि बगै जोंबो बर गदक्सा गयमालिया हायपनो जोंबो इंडिया नि ताइ जतो हायुंनि बसारक तिनि मकनै बिलनो प्रोटेस्ट खायतमनि बबो जों प्रोटेस्ट खायु नै तिनि मो एडिसि प्रशासन नि इंगै और हायुंनि साल कालायमानि मसाबो जों मसौ हामबाय।